सोनिया कुइननि हौवानि गोदान आपडेट सोनिया कुइननि हौवाया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों सोनिया कुइननो मा आपडेट होदों नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबाथाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं बिनि पस्टखौ बिनि कमेन्टखौ आं फरायनानै देखायगोन आरो नोंथांमोनाबो फरायना नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव होगोन थ' बिथाङा होनदों आं सोनियानि हासबेन्ड जि दा ससियेल मिडियायाव सोलिबाय थादों मेक्स ब्र'खौ दाय होगासिनो गासैबो नंखायसो मेक्स ब्र'आ आं मोनसे खोथाखौ बुंनि दे जेब्ला लोगो बिदा फंबाय जा लोगोजों लोगो सोरबाफोर जुदि बिदि हिनजावानो जा एबा जेनेबा आंनो दा आंनि हौवाया जुदि आंनि लोगोनि बिखय माबा मोनसे होनोबा आंबो गोबां दुखु मोनगोन बेबायदिनो बे सोनिया कुइननि हौवायाबो जानो हागौ गोबां दुखु मोनदों आरोना बिनि हौवाखौ बेफोरबायदि दाय होनायखाय दाथ' ससियेल मिडियायाव बेखौ बिनि फटक बायदिसिना हगारनानै होदों थ' बयबो सिनायदों ओमफ्राय गोबां मानसिफोरानो बेखौ गाज्रि मोनगोन आरो गोबां मानसिफोरानो बेखौ मोजांबो मोनगोन आरोना थ' बेफोरबायदि जायो गाज्रि मोनजानाय जायो बिनि थाखायनो सोनिया कुइननि हासबेन्डआबो जानो हागौ गोबां दुखु मोनदों आरोना थ' बेयावनो बिथाङा आरो मा होनबावदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय मेक्स ब्र'नि जेबो दाय गैया जों बावखुंग्रियाव दखान होनो थाखायसो जायगा नायनो थांदोंमोन साब्रै हौवाफोर गोजा दा बेहाय जों लोगो दिगि ज' जिरायना रायलायना एसे लेट जाबाय बेहाय मेक्स ब्र'आ आंखौ न'आव दोनबोदोंमोन आरोना दोनबोदोंमोन दिनै बिनि थाखायनो बिराद गिदिर दाय जाबाय बिनि बादिब्ला आंखौ दोनबोनो आरो जोंनाव फैनो मोनामोन खोमा बिनि लोगोफोरा बे सोनिया कुइननि बायदिबा बिनि न'आव फैनो मोनामोन आरो बेखौ दोनबोनो मोनामोन बिदिमोन खोमा आरोना जेबो बेयावबो गोरोन्थि जानो सोनिया कुइनना जेबो प्रुफ गैयाबा बेफोरबायदि सोरबा सिख्लाजों बेरायदों होननानै बुंनाङा आरोना एसे दुखु मोनो लोगोफोरजों बेरायदों जादोंनो बेयावहाय एसे गोबाव जाबोदों जाहैदों आरोना बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जों मिथिला उनाव मिथिलांगोन बिथांमोना जुदि आपडेट होबाय थायोबा जों मिथिलांगोन आरोना थ' आरो होनबावदों बिथाङा ओंखायनो माखासेखौ गारना खालि मेक्स ब्र'खौल' दाय होबाय थाबाय सातुनि पार्सनेल बाथ्रायाव मालायखौ गेजेराव सोनाया बिराद गिदिर गोरोन्थि जादों आंनि हिन्जावना होनदों आरोना सोनिया कुइनखौ होनदों बे मेक्स ब्र'खौ जोंनि गेजेराव सोनाया जोबोद गिदिर गोरोन्थि जादों होनदों आरोना ओमफ्राय बिथांमोना होनदों साब्रै थांदोंमोन साब्रै थांनायाव माखासेया थाबोनानै बे मेक्स ब्र'आल' बिखौ न'सिम दोनबोदोंमोन बेयावल' सोनिया कुइनआ बेखौ नुनानै ओमफ्राय बेखौ दा आसि थुयै बुंगासिनो आरोना हिन्जावफोरजों बेरायनो फोरोंबाय हिन्जावफोरजों लाइन मारिनो फोरोंबाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरोना बेसेबां सैथो बेखौ जों मिथिथ'ला आरो होनबावदों बिथाङा माबा माबि गोदाव सोराव पस्ट नुब्ला शेयार खालामना लाब गैया आरो मालायनि पार्सनेल मेटाराव हाबना लाब गैया गावबागाव सिरि थालाय शेयार खालामनो बारा जालाङो होनदों आरोना शेयार खालामबा बारा जालाङो होनदों नङाबा कमेन्टफोराव रायलायहर होनदों आरो रायलायहरबाय आं लाइभ फैना बे हिन्जावखौसो होनदों खोमा दै बिथाङा कमेन्टफोराव रायलायहर होनदों आरोना बेफोरबायदि फेसबुकाव शेयार खालामबाय थानानै जेबो लाब गैया बेफोरबायदि होनदों आरोना बियो होनबावदों आं लाइभ फैना बुंनांगौबा सेसखा होनदों आरोना बियो जुदि फेसबुकाव लाइभ फैनानै बाथ्राफोरखौ बुंनांगौबा सेसखा होनदों आरो सेसखा आरोना नाथाय आं बुंनोबो लुबैया खिन्थु बायसान्स बे बारा खालामबावबा फैथारनांगौ उपाय गैया खिन्थु शेयार खालामनायखौ बन्द' खालाम होनदों बिनि हिन्जावखौ होनदों आरोना सोनिया कुइनखौ बे फेसबुकाव बेफोरबायदि पस्ट शेयार खालामबाय थानाया बन्द' खालाम जुदि खालामबाय थायाबा आं फेसबुकाव लाइभ फैनानै नोंनि पार्सनेल बाथ्राफोरखौ बेफोरबायदि आरोबाव माबा बाथ्रा दं बेखौथ' जों मिथिला बेखौ बियो बुंफोरजोबगोन बेफोरबायदि आरोना बिनि आइडियायाव आरो होनबाथ' सैमा सोंग्राजों सोंफानो हाया आं जाय नुदों फेस टु फेस बिसोर बुजिखागोन जाय नुवाखै बिसोरनो खिन्थाबाबो लाब गैया होनदों आरोना बे बाथ्राफोरखौ जाय नुदों आंनि जाय क्लस बियो आंखौ मिथिखायो खिन्थु जाय नुवाखै बिसोरनो खिथानानैबाबो लाब गैया मानो होनबा सोरबा मानसिफोराथ' नंगौखौ खिथादोंबाबो नंखाय सानो आरो नंखाय खिथादोंबाबो नंगौ सानो बेफोरबायदि आरोना जोबोद दुखु नांथावना नोंथांमोनाबो मिथिखायो सोनिया कुइनआ दायो जुदि बे हासबेन्डखौ गारोबा सानै जासिगोन बिनि आरो हाबा जानाया इसेबां गोरलै नङा मिथिगौ ना हाबा जानाया जोंनि गेलेनाय बुस्थु नङा मिथिगौ हाबा जानानै एसे एनै दाय जाबानो गारनाय बियो जोंनि गेलेनाय बायदिसो जालांबाय माथो इदिबालाय नोंसिनिबालाय ना इदिबाथ' बयबो हौवाफोराबो बेखौ लालाय गारलाय बैखौ लालाय गारलाय इदि खालामगोन माथो होमबा सोरनि हौवाया सोरनि हिन्जावमोन सोरनि हौवाया सोरनि हिन्जावमोन हाबा जानायनि जेबो सिनानै थानो नङा माथो जेबो लाबानो गैया माथो होमबा हाबा जानानै मा लाब ओरैनो थादो होमबालाय गथ' गथायबो जेबो खांनांला ना मा होनो बेफोरबायदि जोबोद दुखु नांथाव आरोना
बेथ' आरो बे सासेखौ गारनानैबो सिंगेल थानाय नङाना आरोथ' गुबुना लागोन आरो जोंनि बर' सेंग्राफोराबो जिबायदि अनसुला हाबा जानायखौनो मिथिया हाबा जादों गथ' सादों गथ' दं बेना बिहामजो मोनलायनाय गथ' साब्रै साबा मोनलायनायबाबो जोंनि बर' सेंग्राफोरा लायो आरोना बिराद अनसुला जोंनि बर' सेंग्राफोरा खायफा अनसुला होननांगोन ना हिन्जाव मोननो रोङै होननांगोन ना बालन्दा होननांगोन ना मा होननांगोन जेबो बुजिना मोना आरोना बेफोरबायदि लाखाथारो बिनि थाखायनो बै खायफा हाबा जानाय हिन्जावफोरा हौवा गारनो थाखाय सम नाङा एकदमबारे एसे नांलायबानो ज्राब गारनानै मालाय बेलेग हौवा लायो बेफोरबायदि जोंनि बर' सेंग्राफोरनिबो बिराद भुल दङ बेयाव मिथिगौना खायफा गासैखौबो होनाखै सोरबा दङ एकदम नोंथांमोना साननानै नायलाय माबायदि मिथिखाजोबो नुखायो थेवबाबो लायो होमबा सोरनि दाय बियो सोरनि दाय नोंसोरसो जानि बुजिनानै नोङो मिथिखादों बेना गथ' दं हाबा जाखानाय नोंहासो लादों ना लानानै दा ससियेल मिडियायाव नोङो बेफोरबायदि पस्ट होयो शेयार खालामदों आरो होनदों पस्ट होनानै शेयार खालामनानै जेबो लाब गैया पाब्लिकखौबो होनदों ना मादों बेखौ आं मिथिला खिन्थु पाब्लिकखौ होनदोंबा खोनासंनानै ला जुदि नोंसोरो पाब्लिकजों सिनायजानो बादोंबा पाब्लिकजों जुदि शेयार खालामजानो बादोंबा नायजानो बादोंबा थ' नोंसोरबो पस्टखौ होना लानाङामोन आरोना नोंसोरो पस्टखौ होनानै लाबाय जेला थ' मानसिफ्राथ' शेयार खालामखागोन ना नोंसोरथ' एसे फेमास मानसि आरो नोंसोरखौथ' बयबो सिनायो थ' शेयार खालामखागोन ना नै सनिया कुइना माथो हौवाखौ गारबाय नै माथो उमुगा बिदि गारबाय बिदि होननानै गोबां बे बाथ्रायावनो गोबां दावराव जालांगोन आरो बांसिन सिनायजालांगोन बेफोरबायदि थ' नोंसिनिसो दाय आरोना नोंसोरसो शेयार खालामना लादों बेखौ जों पाब्लिकआ शेयार खालामाखै नोंसोरनि बाथ्राखौ जुदि नोंसोरो ससियेल मिडियायाव खिथाना होआबा थ' जों पाब्लिकआ बोरै मिथिनोमोन नोंनि न'आव थांनानैथ' जों नायहैयाखैना बेफोरबायदि थ' लोगोफोर बेखिनियानोमोन दिनैनि आपडेटआ आरो नेक्स्टआव गोदान आपडेट मोनोबा शेयार खालामबावगोन आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदान नायदोंबा आंनि चेनेलाव गोदान हाबसनफ्लांदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय